दिनै मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सारनि फिनजाथायाव आङो बिखेक बिदि थोंजोङै खोथा बुंनो सानाखै। बिथाङा सासे हारिनिनो दैदेनगिरि, मान सन्मान मार्यादा मर्यादा आंनि बहुद गोजौआव, सोलोंनायावनो जा बैसोआवनो जा पस्टआवनो जा बहुद गोजौआव। अब्लाबो बिथांनि बुंनाय लेखा आङो बुंगोन आरो बिनि फिनखौ आङो गुरैयैनो होफिनगोन। बिथाङा बुंदों, आंबो नुदों जे गभर्नमेन्टआ बे थोंजोङै जेबो पावार गैयिनि खोथाखौ बुंदों। बिथाङा सासे गुनि आरो गियानि, बिथाङा साननायाव गोबां गोजौआव, बिथाङा मोजाङैनो मिथिगौ आरो बे खोथाखौ बिथाङा मिथिगौ जे सरकारा गासैखौ मावनो हायो आरो बे एनडिएफबिनि प्रब्लेमाव सरकारा मानो थाखाय मावनो हायो होननानै बुङो, आं बेखौनो बुंगोन। जिहेतु सान्ति सुक्ति जालांनायनि बे रिफारेन्सखौ लानानै, बे दहायखौ लानानैसो जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट, आसाम गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बिथांमोननि खामानिखौ मावनो हायो। जिहेतु एनडिएफबिआ सान्ति सुक्ति जाबाय, बे सान्ति सुक्तिनि दहायखौ लानानै एनआइए कर्ट होन, सिबिआइ कर्ट होन बा जुडिसियारि होन, बे आयेनखौ गभर्नमेन्टआ ओरैबायदि बुंनो हानाय पावारा दङ जे बिथांमोना सान्ति सुक्तिनि थाखाय बिथांमोना जिहेतु दिनै गोबां बिस्रांखल जागासिनो दङ, असान्ति जागासिनो दङ रायजोआ, बिनिखायनो बिथांमोननि केसखौ मा बायदियै गुरै खालामनानै बिथांमोनखौ उदां अख्राङाव फैनो हागोन, बिनि बेब'स्थाखौ खालामनो हागोना 100% गेरान्टि दङ होननानै मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि दिपेन बर' बिथाङाबो मिथिगौ। नाथाय बिथाङा मानो थाखाय बेखौ बुंदों आं बुजिया। आं बेखौल' बुंनो सानगोन जे बिथाङा मोननै खोथाखौ लानानै बुंदोंबो जानो हागौ। मोनसेया जाहैबाय जे गभर्नमेन्टआ, जोंहा बिटिआर गभर्नमेन्टआ पावार दंमारो ना गैमारा बेखौ हयथ' फोरमायनो नाजादों। मोनसेया जाहैबाय जे गभर्नमेन्टखौ बासायनो थाखाय हयथ' बिथाङाबो हयथ' मोनसे काउन्टार सिस्टेमाव होनो हागौ। आंनि बुंनायानो बोरै जाजोबनांगौ बेबो नङा, नाथाय बे मोननैनि मादाव मोनसे जागोन। नाथाय जुदि बिटिआर गभर्नमेन्टआ काउन्सिलाव बा एसेम्ब्लियाव एनडिएफबिखौ गथारनांगौ होननानै जुदि डिसिसन लानानै आयेन जुदि पास खालामनो हायाब्ला बेखौ आरो बुंनांगौआनो खोथा गैया होनना आं सानो। जुदि दुलाराय बर' फरायसा आफादानो होन, कमिटिफ्रानो होन, जोंनि जेसेबांखि आफादफोर दङ बिथांमोना जुदि प्रमद बर'नि गभर्नमेन्टखौ जुदि खावलायोब्ला बेखौ आयेन पास खालामनांगौ, सिबिआइनो हरनांगौ, गभर्नमेन्टनो हरनांगौ, आसाम गभर्नमेन्टनो हरनांगौ, गभर्नरनो हरनांगौ, दिल्लीयाव हरनांगौ बे बिल पास खालामनानै। अब्ला जोंनि मावनांगौआ एसे गोजौआव थांगोन होननानै आं सानो।